Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आशा खालामो बयबो मोजां दङ दा गोबां कमेन्ट्स फैगासिनो दङ मानोना जोंहा 1600 नि बारा वेकेन्सि एप्लाइ जादोंमोन आईबी पोस्टआव दा बेनिनो एग्जाम स' एग्जामनि बिग आपडेट दा आईबीआ साडेनलि एडमिट होबाय स' नोंथांमोना डाउनलड खालामदो आरो जायफ्रा कमेन्ट्स खालामगासिनो दं एप्लाइ खालामदोंमोन स' नोंथांमोना मोजां चान्स मोनदों आरो बे पोस्टआ जोबोर मोजां एन्ड बेनिफ्राय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जब दा बे आईबी पोस्टनि एग्जामा जासिगोन आरो नोंथांमोना एडमिटखौ डाउनलड खालामदो दा एडमिट डाउनलड खालामनां लिंकखौ डिसक्रिप्शनाव होना दोनखाबाय नोंथांमोना जास्ट थांनानै लगिन खालामबानो जाबाय गावनि आईडीखौ होनानै बेनिफ्राय प्रफाइलाव थांनानै नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनो हागोन लोगोसे CRPF वेकेन्सिसनि आपडेट स' नोंथांमोनाबो 10 फार्स्ट लेभेलनि थाखाय लेटेस्ट आपडेट दङ दा जोङो लिंकखौ डाइरेक्ट थांसै फैदो एडमिट माबोरै डाउनलड खालामो लगिन खालामनानै दा बे आईबी पोस्टआ मोननै रोखोमनि पोस्टआ दंमोन सिकिउरिटि एसिस्टेन्ट बेनिफ्राय एमटीएस आरो एग्जाम सेन्टारा नोंथांमोना तेजपुर गुवाहाटी डिब्रुगड़ मोनगोन आरो बेनि सेलेरिया जोबोर मोजां 21,000 निफ्राय जागायनानै 56,900 पर मान्थ मोनगोन आरो बेनिफ्राय एलाउन्स दङ स' नोंथांमोना बारायलांबाय थागोन एन्ड बेनिफ्राय जोङो डिटेल्सखौ नायोबा एग्जाम सेन्टारा नै बेनो स' नोंथांमोना तेजपुराव होदोंबा तेजपुराव थांनानै अनलाइन एग्जाम होनांगोन दा फार्स्टआव एग्जामा 1 आवर जागोन एन्ड बेनिफ्राय गुबुन गुबुन एग्जाम जालांबाय थागोन पार्सनेल टेस्टबो दङ एन्ड बेनिफ्राय लकेल लेंगुवेजबो 50 वार्ड्सनि लिरनांगोन नोंथांमोना 40 मार्क्सनि दङ एन्ड बेनिफ्राय स्पकेनबो दङ 10 मार्क्सनि एन्ड पार्सनेल इन्टारभिउआव पिआइआवहाय नोंथांमोना 50 मार्क्सनि स' गासैखौबो लानानै सिलेक्शन प्रसेस जागोन आरो नोंथांमोननो साख्रि होनाय जागोन दा बे एग्जामा अनलाइनाव 1/4 नेगेटिभ मार्किं दङ मोनब्रै रं जायोबा 1 नाम्बार दानगोन बेखौ जाहाथे नायो दा लिंकआव थांसै फैदो एडमिट माब्रै जोङो डाउनलड खालामो दा लोगोफोर बे लिंकआ डिसक्रिप्शनाव दङ नोंनि इउजार आईडीखौ होनांगोन पासवर्ड होनानै केपसाखौ होनानै लगइन खालाम बेनिफ्राय नोंनि प्रफाइलाव थांगोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना राइट साइड खनायाव एडमिट कार्ड मोनगोन बेयाव क्लिक खालामबानो एडमिट डाउनलड खालामनो हागोन जुदि आईडी बावदोंब्ला फरगटआव क्लिक खालाम अब्ला रिकभारि खालामनानै नोंथांमोना गोदान पासवर्ड होनानै लानो हागोन आरो एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन बे लिंकआ डिसक्रिप्शनाव दङ स' नोंथांमोना चेक खालामदो आरो एडमिटखौ डाउनलड खालामदो आरो एग्जामाव थांदो दा लोगोफोर जों CRPFआव फैबाय दा बे अफिसियेल साइटआव फैनानै नोंथांमोननि थाखाय डिटेल्स लाबोफिनबावबाय जाहाथे बावना दङब्ला स' नोंथांमोना चेक खालाम बेनो जाबाय ट्रेड्समेन आरो लोगोसे कनस्टेबलाव जों बेयाव क्लिक खालामदो एन्ड बेनिफ्राय बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना 9,000 वेकेन्सि मोनदों बेनो जाबाय 10 फार्स्ट लेभेलाव अके 10 फार्स्ट लेभेलाव नोंथांमोना ट्रेड्समेनाव एप्लाइ खालामनो हागोन गासैबो पार्सेन्ट नाङा दा बेनि एप्लाइ जासिगोन 27 मार्चनिफ्राय आरो लास्ट डेटआ 25 एप्रिलसिम थागोन स' बेखौ नायबानो जाबाय आरो एडमिटआ नोंथांमोना 20 जुनाव मोनगोन आरो नोंथांमोननि एग्जामा जागोन बेनो जाबाय जुलाइनि 1 निफ्राय जागायसिगोन माने बेयाव एग्जाम जायो अनलाइन एग्जाम जागोन आरो बेयाव पास जाबानो नोंथांमोनाहाय रानिं खालामनांगोन एन्ड बेनिफ्राय गुबुन गुबुन टेस्ट होनानै नोंथांमोना साख्रि मोनसिगोन स' बे जाबाय अनलि 10 पासनिफ्राय नोंथांमोना हागोन ट्रेड्समेन लेभेलाव हिन्जावफोर हौवाफोर गासैबो हागोन दा बेखौ नोंथांमोना आपडेटखौ होफिनबावबाय जाहाथे नोंथांमोना नायो आरो लोगोसे एप्लाइखौ खालामो आरो एप्लाइ भिडिअ फैगोन सेलेरिया जोबोर मोजां 21,000 निफ्राय जागायो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि कनस्टेबल जबाव एन्ड बेनिफ्राय 69 सिम बेयाव मोननो हागोन नोंथांमोना दा 9,000 नि बारा दङ भेकेन्सिया बोथ साइड मेल फिमेल ट्रेड्समेन एन्ड टेक्निकेल पोस्टआव स' बेनिमोन लोगोफोर आं नोंथांमोननो फिन खनसेबाव आपडेट लाबोगोन जेब्ला लिंकआ एक्टिभेट जायो आरो नोंथांमोननि भिडिअ मोनखागोन दा आईबीनि एडमिट होबाय नोंथांमोना एग्जामखौ जाहाथे मोजाङै मोजां होयो आरो साख्रिखौ लायो